खुलुमबाय बर' निउस नायगिरि गासिबो रायजो राजाखौ दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय। अब्ला दिनैनि सेथि खौरां होनो आखायाव लादों। बिटिआरनि आइ दैमानि सानजा आरो सोनाब फारसे थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मख'नो गोनांदि बोसोर गोबां बोसोर दुखु खस्थ' साद जारलानि गेजेरजों जिउ खुंबोदोंमोन आइ दैमानि बै फारि रायजो जाबोनाय रायजो राजाफोरा। कमिउनिकेसननि बेलायाव गोबां खस्थ' जायोमोन। हान्था मेलानि बेलायाव स्कुल कलेजाव फरायसाफोरा गोबां दुखु खस्थ' लाना थांलाय फैलाय खालामनो गोनां जायोमोन आरो गोबां जारिमिन थालांबाय। बे आइ दैमायाव गोबां सुबुंनिबो जिउ गोमाबाय। मख'नो नांगोन बिटिसि सरकार आरो दानि बिटिआर सरकार बिथांमोननि नाजानायाव बे आइ दैमाखौ बारलांनो थाखाय गिदिर मोनसे दालां बानायनो हाबाय। मैया बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बेखेवनानै होबाय। रायजो राजानि गिदिर मोनसे जेंनाया सुस्रांजानायाव रायजो राजाया गोबांथार गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों आरो बे दालांनि मुंखौ डि जाब्रां मुंख'नाय जागोन होनना फोसावना होनायखौबो नुनो मोन्दों। चिरां जिल्लानि बेंटल फरायसालिमानि फिल'सफि बिफाननि बिबुंगोरा प्रबिन नार्जारिखौ जिनाहारिनि दायाव जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनायनि साजा फोसावबाय होनना मोनथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिबुंगोरा प्रबिन नार्जारिया थांनाय 2021 मायथाइयावनो 9 थाखोआव फरायनाय फरायसुलिखौ जिनाहारि खालामनाया सोराङाव फैनायनि उनाव जाथायनि सायाव नायबिजिरनाया रोखा फोरमान जाबाय होनना कर्टआ फोसावना होयो। प्रबिन नार्जारिया हिन्जावसा गथ'खौ गावनि न'आवनो खामानि मावनो आरो फरायहोनायनि रादाय होनानै लाबोदोंमोन, नाथाय उन्दै हिन्जावसानि सायाव गाज्रि नोजोरजों बेबहार खालामनाया जोबोरैनो दुखुनांथाव। दायो अराय समनि थाखाय गोजाननि आलासि जानांबाय। मैया 8 मार्च मुलुगनां आइजो सानखौ गुबुन गुबुन जिल्लाफोराव फालिनायखौ नुनो मोन्दों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे मुलुगनां आइजो सानखौ उदालगुरि कलेजआव उदालगुरि जिल्ला आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे खुंफुंनाय जादों होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बे हाबाफारियाव वुमेन ट्रेफिकिं, आइजोफोरखौ लांखारनाय, दायना दायनि फोथायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, जौ जुवानि थासारि, आइजोफोरनि सायाव हिंसायारि जाथाय खालामनाय बेफोरखौ जिर' डाउन कमप्लिटलि फोजोबस्रांनो थाखाय रेलि खालामदों होननानैबो मोनथिनो मोन्दों। दिनै मुलुगनां आइजो सान, इन्टारनेशनेल उइमेन डे, आरो बे गोथार सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोराव खुंनाय बायदिनो देग्लाय उदालगुरि कलेजाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्लाजों जथाय खुंफुंदों। थांनाय बोसोराव जोङो तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटियाव खुंदोंमोन, बिनि सिगाङाव चिरां जिल्लानि बेंटल कलेजाव। आरो आइजोफोरनि गासै बिथिंनि रैखाथि, थामोनथा, बिथांमोननि जौगानाय, आइजोफोरनि जि एम्पावारमेन्टनि बाथ्रा, आरो दिनै जोङो फिरफिला बिरहोबाय, फुंनि आर'ज खालामबाय, गायदे हेलेना मुंख्लं बिथांमोननियाव जोङो मुसुखायाव बिबार बावदों, बड'फानि मुसुखायाव बिबार बावदों। दसे समनि उनाव जोङो समाज आरो हारिनिफ्राय, बर' माहारिनिफ्राय कमप्लिटलि उइमेन ट्राफिकिं, आइजोफोरखौ लांखारनाय आरो दायना दायनि जि मोनसे फोथायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, जौ जुवानि जि थासारि, आरो जायखिजाया लेभेलनि आइजोफोरनि सायाव जि मोनसे भायलेन्स, हिंसा बा डमिनेन्स बा एक्सप्लयटेसन, बेखौ गैया खालामनानै बा बेखौ जिर' डाउन खालामनो थाखाय टटेल इराडिकेसननि थाखाय जों मोनसे रेलि खालामगोन। हादोराव हारिजों हारि, धोरोमजों धोरोम बेरेखा आरो हिंसायारि जाथायफोरा जाबोनो हमबाय। मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिखौ नायनो हायै, मोनसे धोरोमा गुबुन मोनसे धोरोमखौ नायनो बानाय, बेफोर जाथायफोरा सुबुं माहारिनि जिउआव मोनसे अलखद जानो थांगासिनो दङ। धोरोमखौ लानानै सुबुंनि जिउआव मानसिब्लाबो मानसि नङै सानलायनाय आरो बुहुमाव धोरोमखौ लानानै पारसिकिउसन खालामनाय बेफोर जाथायफोरा बारा जाबोबाय। भारत हादराव खुंथाय गोहोआव दं बिजेपि आरो जोंनि आसामावबो दङ बिजेपि। हादोराव बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो पुलिस बिफानाबो धोरोमनि सायाव एक्सन लानो जागायबाय नामा? गोदान दिल्लीयाव मानास फरायफुबाय थानाय समावनो पुलिसआ थांनानै दुंहाव थासारि खालामनायखौ नुनो मोन्दों। बे भिडिअ'आ ससियेल मिडियाआव गोबां भाइरेल जानायखौबो नुनो मोन्दों। खौराङाव मोनथिनाय बायदिब्ला जाथाय खालामनाय पुलिसखौ सासपेन्ड खालामबाय होनना मोनथिनो मोन्दों।
उदालगुरि बनस'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों उन्दै उन्दै फरायसाफोरनो जौ गान्जा ड्राग्स फानग्राफोरखौ सांग्रांथि होदों। जायफोरा उन्दै उन्दै गथ'फोरनो फेग्रा मुवा फानो फैगौ 10 खालारनिफ्राय गोख्रों राहा लागोन होनना फोरमायदों उदालगुरि बनस' आफादा। खामानि मावदों। दिनैहाय जोङो फोरमायहरोदि जोंहा जोंनि बड'लेण्ड डिमान्डखौ जोङो दिनैहाय बेवहाय जोङो दिनैसिमहालागै जोङो बड'लेण्ड डिमान्डखौ जोङो सोलिगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जों फोरमायहरनो गोसो जायो दि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनस'निफ्राय फैबाय थानाय फेग्रा बे फेग्रानि बिसय जोङो दिनैहाय जोङो गोख्रों जोङो दिनै थिरांथा लानाय जागोन। फैबाय थानाय 10 तारिख बे 10 तारिखनिफ्राय जोङो गोख्रों लानाय जागोन दि आरो बेजों लोगोसे जों फोरमायो दि जायफोरा बे ड्राग्सआनो होन गान्जायानो होन बे फाननायफोरावहाय जोङो जुदि बेयाव इनकाउरि खालामनो जों जुदि मोनोब्ला बिनि उननिफ्राय जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनस'आ बेखौ गोख्रोङैनो बिनि सायावहाय जोङो एक्सन लागोन। आरो जोङो फोरमायहरोदि दिनै गोबांनो दिनै स्कुल कलेजनि खाथियावनो गोबांनो फेग्रा मुवाफोर फानो। बे फाननाया दिनै उन्दै उन्दै गथ'फोरनो गोबांनो फानहरनायफोर दङ गोबांनो। दा बेफोर फाननायफोरा जाहाथे बै उन्दै उन्दै गथ'फोरनो बे फेग्रा मुवा एबा बायदिसिनाफोर बे ड्राग्सआनो होन गान्जायानो होन बेफोरनि फारसे जाहाथे बिसोरनो फानहरा, जाहाथे बै स्टुडेन्टफोरा जाहाथे फरायनायफोराव गावसिनि जिबायदि थांखि दङ बेयाव मोजाङै जुदि बिसोरो बे फेग्रा मुवाखौ गारनानै जाहाथे सोलोंथाइखौ मोजां लानो हायो। दिनै जों बिनि सायावबो जोङो दिनैहाय जोङो इनकाउरि खालामगोन 10 तारिख फैबाय थानाय मार्च दाननि। बे समाव जोङो दिनै जायखौनो मोना मानो जोङो जोंनि दिनैहाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेल बनस'निफ्राय लानानै जोङो गोख्रोङैनो बेखौहाय जोङो गोग्रोमनाय जागोन एबा जोङो नायबिजिरनाय जागोन आरो जुदि मोनोब्ला बिनि सायाव जोङो लिगेल एक्सन लानाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोङो फोरमायो दिनैहाय गोबांनो जायफोरा बे बुस्थुखौ फानदों अननानै जाहाथे बै सुबुंफोरनो जाहाथे फानहरा। बे उन्दै बैसो जिबायदि नायनानै बिसिनि माबाफोरखौहाय माबानानै अननानै फानालासिनो थागोन। बिसोरनो जाहाथे उन्दैफोरखौ एसे मोजाङैनो नायनानै जिबायदि माबायावहाय माने गावनि माबाफोरखौहाय बिजनेसखौ नायनानै गोबांनो साननो हागौ, खिन्थु बिजनेसखौ नायालासिनो बै गथ'फोरनो जाहाथे फाननाङा। बेखौ जोङो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनस'निफ्राय जोङो अरायनो जोङो खावलायहरनाय जायो। थिरनियावबोथ' जोङो एक्सनखौ लागोन बिसिनियावबो, मानो होनोब्ला थिराबो गोबांनो समाजावहाय गुबुंले खालामना दङ। रांखावरिनि बेलायावहाय गोबांनो दिनै हाजिरा माजिरा मावनानै जानायफोरा गोबांनो बिदिनो थिर लानानै माने न'खरफोरखौहाय खुंनो एसे माबा जानानै दङ। जों बिनियावबो जों एक्सन लागोन। फ्रायानो होन गलायावनो होन टाउननि माबायावनो होन बाजारावनो होन बेवहाय बे जौ हिरि फाननाय फेग्लुंनाय निसानि सायाव जोङो दिनै डाइरेक्टैनो जोङो एक्सन लागोन। आरो बिनि सायावबो जों नोजोर होगोन, मानो होनबा बिनि ओरैहाय आन्दार बे 21नि माबायावथ' जेनेबा एसे माबा जायो नालाय इलिगेल जाहैखायो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो। नोंथांनि मोनसे लाइकआनो आंनि गिदिर थुलुंगानाय।